बावखुंग्रि फोरबोनि दिनै जोबथा सानखालि रंजा बाजा थासारि दोरोङारि हमथाना बावखुंग्रि गोथार हाजोआव फालिनाय जादों बर'फोरनि दोरोङारि हाजो गाखोनाय बावखुंग्रि फोरबो। बिटिसि हालामजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगानिफ्राय रोजा रोजा सुबुं बावखुंग्रि हाजो गाखोबाय। क'क्राझार नोगोरनि साखाथि चक्रसिला हाग्रामानि बावखुंग्रि हाजोनि आफाङाव थानाय 12 एप्रिलनिफ्राय सानथामनि गाबगोनां हाबाफारिजों जागायनाय बावखुंग्रि फोरबोनि दिनै थामथि सान एबा जोबथा साननि हाबाफारि। रंजालि बैसागु एबा संक्रान्तिनि सानखालिनो जारिमिनारि बावखुंग्रि हाजो गाखोनाय बर'फोरजों लोगोसे जायगानि गोबां हारि हारिसानि मोनसे दोरोङारि। गुबुन फारसेथिं बावखुंग्रि फोरबोनि दिनै जोबथा सानखालि हाजो गाखोनायजों लोगोसे बैसागु मोसानाय आरो गोबां हारि हारिसानि मोसानाय रोजाबनायजों बावखुंग्रि हाजोनि सोरगिदिं गोमखाङो। बावखुंग्रि देग्लायनि जि बावखुंग्रि फेस्टिभेल बेयो गुबुन बोसोरनि बायदियैनो जोबोद मोजाङै फालिजाबाय। बाहाय खुनु दावराव दावसि गैया, मोनसा मोनसि गैया, नांलायनाय गैया। आरो बेनो बावखुंग्रिनि मिनिंआनो जाहैबाय मोजां मोनलायनाय, अनलायनाय, सेक्रिफाइस खालामलायनाय। आरो बेनि थाखायनो मानसिफ्रा फैयो। आरो माने दिनैनो मेइन दिन, दिनैनि दिनावहाय संक्रान्ति दिनाव बर'फ्रा जुग जुग हाजार हाजार बोसोरनिफ्राय बे हाजोखौ गाखोबोदों। आरो गाखोनायनि मिनिंआ जाहैबाय सासे मानसिया बोसोरथाम जुदि गाखोयो अब्ला बिनि मन'कामना, गोसोआव मा साननाय मा लुबैनाय बियो पुरन जायो होननानै बर'फ्रा बिश्वास खालामो। आरो बियो सोलिबोबाय थादों। आरो बेसिकेलि बियो जाहैबाय जोंनि सासे राजखुंग्रिनि जिबन सेक्रिफाइस खालामनाय, गावनि मोजां मोननायखौ मोनैनि बेनिफ्राय जागायनाय इतिहासआ। गतिके बाहाय सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाया जुदि बोसोरथाम गाखोयो अब्ला गावनि गोसोथोनायखौ मोजां मोननायखौ जुलि जालायलायो होननानै बेखौ बिसास दङ। आरो जोंबायदि जेनेरेल मानसिफ्राबो बोराय बुरै बयहाबो गोसोआव माबा मोनसे साननाय दङब्ला बियो पुरन जायो होननानै बुङो। आरो बेनि थाखायनो बयबो गाखोयो। आरो बे एफा गिदिर मोनसे बिसास खालामनाय हाजार हाजार मानसिया ओरैनो गाखोनाय नङा, ओरैनो फैनाय नङा। डेफिनेटलि बाहाय माबा मोनसे दं। नोंथाङाबो गाखोबाय? आं गाखोबाय, आं बोसोरै गाखोयो। देग्लाय आङो खेबनै गाखोबाय। आरो हायोब्ला कयेक दिननि उनाव गाखोबावगोन। बोसोरफ्रोमबो नोंथांखौ बाहागो लानाय नुयोमोन? आं बोसोरफ्रामबो गाखोयो। बोसोरसेयाव आङो खनथाम खनब्रै गाखोयो। देग्लायबो मोजां मोनदों। हाजार हाजार मानसिफ्रा बयबो बाहागो लाफैदों, हाजो गाखोदों। बिसोरजों गाखोफानो, रायजो राजाजों गाखोफानो मोजां मोनो। आरो बैसागुनि आङो बयनोबो शुभेच्छा हरबाय। देग्लाय बैसागुआ थांनाय बोसोरफोरनि बैसागुनि बायदि बयनिबो जिबनाव सान्थि फैथों, बयनिबो न'खराव गोजोन थासारि फैथों आरो समाजा जोंहा मोजाङैनो ग्रोम ग्रोम माने सान्थि थांथों। थेंक इउ। मोजाङानो मोनदों, बोसोरफ्रोमबो फैबाय थायो। मोजां जादों आरो गाखोनाया, एबार साबसिन मोनदों। ओमफ्राय गोबां सुबुंफोरा बेयाव गाखोफैयो। मा साननानै, मा हाबिलाजों फैनाय जायो? बयबो गावबागाव साननाय दङ, गावबागाव साननानै गाखोफैयो। माबाफोर गोसो सिङाव जेनेबा गावबागाव उइस बिनाय थायो, बिनि थाखाय सोरबा सोरबा गाखोफैयो, मानिनानै गाखोफैयो। बिदिनो गोबां जायगानिफ्राय बयबो गाखोफैयो आरो गावबागाव गोसोजों। मा बिखो नोंथाङालाय? जेबोथ' बियाखै, बिदिनो गावबागाव साक्सेसफुल जानायनि माबा मोनसे उनावहाय बेफोरबायदिनो हास्थायनाय बिनानै फैबाय आरो। औ गाखोखांबाय, फुङावनो फैदों। माबायदि नांदों? मोजां मोनदों, गाखोफैबाय थाखायो बोसोरफ्रामबो। बेसेबां सम नांखो गाखोनो? 1.5 घन्टासो लादों खोमा गाखोनायाव। दाथ' थाब सफैयो फैनायावथ'। दे होमबा।